आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट दा मा स्किमा सोलिबाय दं, नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै माबायदि बेनिफिट मोननो हागोन, माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया नोंथांनियाव थानांगोन आरो नोंथांनियाव मा डकुमेन्ट नांगोन, आङो बेनि A to Z डिटेल्सखौ नैबे भिडिअ'आव देखायगोन। मस्ट इम्परटेन्ट स्किमनि डिटेल्सखौ आङो नैबे भिडिअ'आव देखायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअ'आव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय। दानिया जोङो नायदिनि गिबियावनो जोङो नायगोन चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम। नोंथाङा बे चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असमाव जुदि एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथाङा दा बेयाव फाइनाल एप्लाइखौ सोलिबाय दं नैबे चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियाना। नोंथाङा बे स्किमाव बेनिफिट हिसाबै मोननो हागोन। नोंथांनो गभर्नमेन्टआ लन होगोन 1 लाखनिफ्राय नोंथांनो 5 लाखहालागै नैबे स्किमाव नोंथांनो लन होगोन। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय 28निफ्राय नोंथांनि एजआ 28 बोसोर जानांगोन, अब्लासो नोंथाङा नैबे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनि फाइनाल एप्लाइआ सोलिबाय दं। नोंथाङा बे स्किमाव जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन, लगइन खालामनानै दोनदोंमोन, नोंथांमोना दा नैबे चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा बेनि बेनिफिटखौ लानो हासिगोन। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथांनो गभर्नमेन्टआ लन होगोन। नोंथाङा बे लनजों नोंथाङा नोंथांनि बिजनेसखौ डेभेलप खालामनांगोन आरो बिजनेस होनो सानदोंब्ला नोंथाङा बिजनेस होनानै नोंथाङा 5 बोसोरनि उनाव नोंथाङा बे फैसाखौ गभर्नमेन्टनो रिटार्न खालामफिननांगोन। दानिया जोङो नेक्स्ट स्किमखौ नायगोन। नेक्स्ट स्किमानो जाहैबाय नेशनेल पर्टेल फर रुफटप सलार। नोंथाङा नैबे नेशनेल पर्टेल फर रुफटप सलाराव एप्लाइ खालामबाथाय नोंथाङा बेयाव गभर्नमेन्टनिफ्राय सलार पेनेल मोननो हायो, सलारनि सेट मोननो हायो। नोंथाङा नैबे सलार रुफटप नोंथाङा बे स्किमखौ एप्लाइ खालामबाथाय नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय सिम्पल नोंथांनि इलेक्ट्रिसिटि बिलखौ होनानै नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। आं अलरेडि बे स्किमनि भिडिअ'खौ बानायखांबायमोन। आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुनानै A to Z सलार एप्लाइ खालामनाय भिडिअ'खौ नायनानै नोंथाङा सलार पेनेलखौ नोंथाङा लानो हागोन। इजियावनो गभर्नमेन्टआ साबसिडि होयो। दानिया नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामबानो जाबाय। बेनो जाहैबाय नेशनेल पर्टेल फर रुफटप सलार। दानिया जोङो नेक्स्ट स्किमाव जोङो नायदिनि। नेक्स्ट स्किमानो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम प्रधान मन्त्रि मातृ बन्दना यजना। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामबा नोंथाङा डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव 5000 मोननो हागोन। नैबे प्रधान मन्त्रि मातृ बन्दना यजनायाव एप्लाइ खालामबा नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा प्रेगनेन्सि डिलिभारि आइजो जानांगोन, अब्लासो नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आं अलरेडि बे स्किमनि एप्लाइ भिडिअ'खौ अलरेडि बानायखांबाय। नोंथाङा बे भिडिअ'खौ नायनानै बेयाव A to Z बानायनानै लानो हागोन। नैबे स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदोंब्ला प्रधान मन्त्रि मातृ बन्दना यजनायाव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। दा बेयो अनलाइन सोलिबाय दं। दानिया जोङो नेक्स्ट स्किमनि डिटेल्सखौ नायनोसै। दानिया जोङो आरो मोनसे स्किमनि फारसे फैबावबाय। बे स्किमानो जाहैबाय प्रधान मन्त्रि मुद्रा यजना। बे प्रधान मन्त्रि मुद्रा यजनाया सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। नोंथाङा बे प्रधान मन्त्रि मुद्रा यजनानि जोहै नोंथाङा इजियावनो हुद नाङाजासे, गेरेन्टि गैयाजासे नोंथांनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंथांनो बिजनेस मावनो बा बिजनेसखौ डेभेलप खालामनो नोंथांनो लन होनाय जायो इजियावनो। नोंथाङा बे लनखौ नैबे मोनथाम केटेगरियाव रानदों। बे लनखौ शिशु केटेगरि आरो किशोर केटेगरि आरो तरुन केटेगरि। शिशु केटेगरियाव नोंथांनो 50,000 होगोन आरो किशोर केटेगरियाव नोंथांनो 50,000निफ्राय 5 लाखहालागै बेयाव लन होगोन आरो तरुन केटेगरियाव नोंथांनो 5 लाखनिफ्राय 10 लाखहालागै नोंथांनो बेयाव लन होगोन। नोंथाङा नैबे ट्रेडिं आरो मेनुफेक्सारिं सार्भिस सेक्टर जाय बिथांमोना बेबायदि खामानि मावो, नोंथांमोना बेयाव इजियावनो लनखौ लानो हागोन। नोंथाङा बेयाव इन्डिभिजुवेल बाबो लानो हागोन आरो प्रपार्टि
बायनोबाबो नोंथाङा बेयाव लानो हागोन आरो पार्टनारशिप फार्म खालामबाबो लानो हागोन आरो प्राइभेट कम्पानि लिमिटेडबाबो बेयाव लानो हागोन नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन नोंथांनि बेयाव एज लिमिट होनाय दङ एज लिमिटआ नोंथाङा 18 बोसोरनिफ्रायनो बेयाव 40 बोसोरालागै नोंथाङा इजियावनो बेयाव एप्लाइ खालामबा लनखौ मोननो हागोन जोङो दानिया नेक्स्ट स्किमनि डिटेल्सखौ नायनोसै दानिया जोङो गुबुन मोनसे स्किमाव फैफिनबाय बे स्किमनि मुङानो जाहैबाय PM बिश्वकर्मा बे स्किमा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम बे स्किमाव सोरबायदि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन होनब्ला बे स्किमाव जाय बिथांमोना आखाइनि खामानि रोंगो नोंथांमोना बे स्किमाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन जिखि जाया खामानि नोंथाङा आखाइनि खामानि रोंगोब्ला नोंथाङा बे स्किमाव इजियावनो एप्लाइ खालामनानै बे स्किमनिफ्राय बेनिफिट लानो हागोन जोङो दानिया बे स्किमाव माबायदि बेनिफिट मोननो हागोन जोङो बेनि डिटेल्सखौ नायनोसै बे स्किमखौ नोंथाङा गिबियावनो अनलाइन खालामनांगोन नोंथाङा बेखौ मबाइल फननि मददाव अनलाइन खालामनो हानाय नङा नोंथाङा CSC आइडियाव थांनानै बेखौ अनलाइन खालामनो नांगोन गिबियावनो नोंथाङा बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनांगोन आरो नोंथाङा बेयाव सार्टिफिकेट आरो ID मोनगोन नोंथाङा बेखौ मोनखांनानै नोंथांनो बेयाव स्किल नोंथांनो ट्रेनिं होनाय जागोन 5 आरो 7 डेज नोंथांनो स्किल ट्रेनिं होनाय जागोन आरो नोंथाङा बेयाव इन्टारेस्टेडबा आरो नोंथाङा बेयाव 15 दिन आरो नोंथाङा बेयाव बेसिक ट्रेनिंखौ नोंथाङा बेयाव लाबावनो हागोन दानिया नोंथाङा बे ट्रेनिं लाफुबाय थानाय समाव नोंथांनो पार डे नोंथांनो गभर्नमेन्टआ बेयाव 500 नोंथांनो फैसा होनाय जागोन 500 नोंथांनो फैसा होनाय जागोन नोंथांनो ट्रेनिं लाफुबाय थानाय समाव गभर्नमेन्टआ दानिया नोंथाङा बे ट्रेनिंखौ फोजोबखांनानै नोंथांनो इनसेन्टिभ होगोन बेयाव 15,000 नोंथांनो बेखौ गभर्नमेन्टआ डाइरेक्टयै 15,000 होगोन नोंथाङा बे फैसाखौ गभर्नमेन्टनो होफिननो नाङा दानिया नोंथाङा नैबेयाव आरो बेनिफिट दंबावो आरो नोंथांनो गभर्नमेन्टआ बेयाव लन होगोन 1 लाख नोंथांनो फार्स्ट लन होगोन 18 मान्थनि थाखाय नोंथाङा बे 1 लाख लनखौ सुख'फिनब्लाथाय आरो नोंथाङा 2 लाख लन आरो नोंथाङा मोननो हाबावगोन 30 मान्थनि थाखाय नोंथाङा 2 लाख लनखौ लानो हाबावगोन नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामना लाबानो जाबाय CSC सेन्टाराव थांनानै दानिया जोङो गुबुन मोनसे स्किमखौ नायबावनोसै दानिया जोङो नेक्स्ट मोनसे स्किमाव फैफिनबाय बे स्किमनि मुङानो जाहैबाय प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना आं अलरेडि बे स्किमनि एप्लाइ फुल भिडिअखौ बानायखांबाय नोंथाङा बे भिडिअखौ थांनानै नायनानै नोंथाङा बे स्किमाव इजियावनो एप्लाइ बानायना लानो हागोन नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा मास मोनसेयाव बेयाव 3,000 नोंथाङा फैसा मोनबाय थानो हागोन मास मोनसेयाव बेयो जाहैबाय अल एज प्रटेक्शन पेन्सन स्किम नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय आनअर्गेनाइज वार्कार जानांगोन आरो नोंथांनि बैसोआ बेयाव 18 निफ्राय 40 इयारहालागै जानांगोन आरो नोंथाङा मान्थलि 15,000नि गाहायाव नोंथाङा खामायनाय जानांगोन अब्लानिया नोंथाङा बेयाव 3,000 नोंथाङा मान्थलि मोनबाय थानो हागोन नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा इन्डियानि सिटिजेन जानांगोन आरो नोंथांनि न'खराव साख्रि थानाय बा पेन्सन अलरेडि मोनखानाय बेबायदि थायोब्ला नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आं अलरेडि भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होना दोनदों दानिया जोङो नेक्स्ट स्किमखौ जोङो नायबावनोसै नेक्स्ट स्किमानो जाहैबाय बेयो फरायसाफोरनि स्किम नेशनेल स्कलारशिप नोंथाङा नैबे नेशनेल स्कलारशिपआ दा सोलिगासिनो दं NSP जायखौ बुङो बे दासिमबो सोलिगासिनो दं नोंथाङा जुदि मेट्रिक पास जानानै फार्स्ट इयार बा सेकेन्ड इयार डिग्री फरायबाय दं नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय स्कलारशिप लानो हागोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा एसेनोसै दिनैनि भिडिअआ